बोसोरारि जथुमा दतमायाव 13, 14, 15, 16 खुंनायनि थाखाय बिथांमोना बेवहाय थांखि लादों आरो बे हिसाबै जथुम्मानि माखासे प्रिपारेसना सोलिगासिनो दङ। दुलाराय बर' फरायसा आफादनि गावनि माखासे एजेन्डायाव बिथांमोना हाबा मावगोन आरो जथुम्माखौ खुंगोन। नाथाय जोबथा खालि भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा गाहाय आलासि महरै आरो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आलासि महरै बेयाव बाहागो लाफैगोन। बे हाबाफारिखौनो जोंबो नायनो फैदों सरकारनि फारसेनिफ्राय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेवहाय प्राय 2 लाख सुबुं गौमा खालामनायनि थाखाय अपेन सेसनाव बिथांमोना प्रिपारेसन खालामदों। दा जिहेतु भारतनि आथिखालनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनि दैदेननायाव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांनि दैदेननायाव आरो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननायाव जोंनि गोबां जेंनाफ्रा सुस्रांजाबाय। बड'लेण्ड ओनसोलाव गोजोना अराय समनि थाखाय गायसनजाबाय। बे गासैखौबो नोजोर बोनानै बिथांखौ हांख्रायनाय जादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे जों बिटिआर ओनसोलनि रायजो राजाया बिथांनो मान बावगोन, जोङो साबायखर बावगोन। दा बिनिखायनो बे हाबाफारिया जाहाथे गाजा गोमजायै जालाङो बिनि थाखाय जों बयबो बेवहाय नायफैदों आरो बिनि प्रिपारेसनाव जों जेसेबां हायो मदद खालामनो थाखाय नाजादों। हिसाबै माबा मोनसे स्पेशल एनाउन्स खालामनायनि बाथ्रा दासिम बेबायदि रायलायाखै जेबो, मानोना अलरेडि जोंहा कच फेक्टरि जि जानांगौमोन बिनि थाखाय वागन बानायनायनि बेवहाय अलरेडि फैसा सेंसन खालामबाय, फान्ड सेंसन खालामबाय भारत सरकारा आरो जिखिनि जोंहा डेभेलपमेन्ट पेकेज दङमोन बेवहायबो 500 करोड़निख्रुइ बांसिन एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल होबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ आरो गुबुन गुबुन जेरैबायदि बड'फानि मुङाव दिल्लीयाव मोनसे लामा बिथांनि मुङाव दोननांगोन नेशनेल केपिटेलाव होनना फोसावदोंमोन, रिकुवेस्ट खालामदोंमोन। बेखौबो मानगोनां नखर मन्त्रि बिथाङा अलरेडि हाबाफारि लाबाय आरो जोंनो प्रप'जेलबो हरबाय जे 2 लामा बिथांमोना सायख'ना हरदों बबे लामाखौ लुबैयो होननानै। जोङो मोनसे लामा बेवहाय जों सायख'नानै हरदों। दा बेबायदिनो गुबुन गुबुन हाबाफारिफोर बे माखासेया सोलिगासिनो दङ। दा नंखायनो बिथाङा फैनायानो जोंनि थाखाय जोबोद गोनां बाथ्रा आरो बिथाङा फैनानै जिहेतु बड'लेण्डजों 2020 मायथाइ गोरोबथानि उनाव जोबोद क्ल'जलि बिथाङा नांफानानै दङ आरो 2020 मायथाइनिफ्राय बड'लेण्डआव बिथाङा फैनाया नैबे 5थि खेब जागोन। माने कन्टिनिउ बिथाङा बड'लेण्डआव फैगासिनो दङ। भारतनि प्राइम मिनिस्टार बिथाङा 3 खेबनि थाखाय जोंनियाव फैना थांबाय 2020नि सिगाङाव। बिनि सिगाङाव 10 बोसोर 15 बोसोर हम मिनिस्टार, प्राइम मिनिस्टार, चिफ मिनिस्टार जोंनि ओनसोलाव फैयामोन। दा बिथांमोना जेला फैबाय, बावैसो नोंथांमोना बयबो नुदों, आंबो दङमोन, दिल्लीयाव खुंनाय जि बड'लेण्ड महाउत्सब बेवहाय बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद, हारिमु आफाद बयबो जयै खुंनाय। बेवहाय प्राइम मिनिस्टार बिथाङा गावनो फैनानै बर' हारिखौ बाख्नायनायजों लोगोसे बड'लेण्ड ओनसोलनि जिखिनि खामानि मावनाय बेखौ मोनसे मडेल हिसाबै गुबुनफ्राबो सोलोंनांगौ होननानै बुंदों। दा बेनिफ्रायनो बुजियो जे भारतनि जायफोर दैदेनगिरि, हादोरनि दैदेनगिरि बिथांमोना बड'लेण्डजों बेसेबां खाथि सोमोन्दो दायो लानानै दङ बेखौ जों बयबो बुजियो। नखर मन्त्रि बिथाङा अलरेडि जोंनि जि बड'लेण्ड ओनसोलखौ सिक्सिडेल ओनसोल हिसाबै 125 एमेन्डमेन्टनि गेजेरजों बिनि माखासे गोहोखौ दाजाबदेरनाय आरो बेखौ आयेनगत भाबै संबिधानिक माखासे बेबस्थाफोरखौ बेवहाय स्ट्रेंथेन खालामनाय, बेखौ गासैखौबो जोंजों रायलायखांबाय आरो बिथाङा बड'लेण्डनि बेलायाव जों दा बुजिनायाव 100% एग्रि जानानै दङ एनि टाइम एमेन्डमेन्टखौ पार्लियामेन्टआव लाबोनो थाखाय। नाथाय जिहेतु भारतआव सा सानजा भारतआव मोनसेल' नङा, गासै गं 10 जोंहा 6 शिड्युल काउन्सिलफोर दङ। दा नंखायनो बाखि जि काउन्सिलफोर दङ बिथांमोननिया सोरबा माबा अबजेक्सन माबा माबि जेंना बेबायदि दङ, पलिटिकेल लेभेलावनो जा बा बिसोरनि गावसोरनि लेभेलावनो जा, बिनि थाखाय हयथ' एसे आवगाय फायसाय जानो हायो। नाथाय जों दासिम रायलायनानै जेखौ मोनबाय, प्राइम मिनिस्टार आरो हम मिनिस्टार बिथांमोना जोंनि एमेन्डमेन्टनि थाखाय बड'लेण्डनि बेलायाव बिथांमोना 100% रेडि, जों बेखौ बुजिनो हायो।